लोगोफोर दिनैनि बे फुंबिलिनि गासै हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि JADJ YouTube चेनेलखौ नायग्रा नोंथांमोननिसिमबो आङो दिनैनि बे देवबारनि दिन हेपि सानडे होननानै जनायहरनाय थाबाय। स' लोगोफोर फैदो दिनैनि बे भिडिअखौ नायलांसै फारि फारियै। स' डियार लोगोफोर दिनै जोङो रायलायगोन मिथिलायगोन जोङो सानडे एबा दहाय आङो हेपि सानडे मानो बुंदों बिनि बिखय जोङो एसे रायलायगोन। जों ख्रिस्ट' सिबियारिफोरा जोङो बे देवबारखौ मानो मानियो जोङो बेखौ दसे रायलायनि। स' लोगोफोरा नायलांदो। जोङो बे गोथार बाइबेलाव लिरजानायाव जोङो मोनो हेपि सानडे होननानै बुङोब्ला जोङो सप्तायाव 7 दिन जायो। देवबाराव गोलैयो जेनेखि सप्तायाव 7 दिन। 1आवनो समबार, 2आवनो मंगलबार, 3आवनो बुधबार, 4आवनो बिस्थिबार, 5आवनो शुक्रबार, 6आवनो सुनिबार, 7आवनो देवबार। स' देवबारनि बिषय रायलायगोन। स' ख्रिस्ट' सिबियारिफोरा देवबारखौ मानो मानियो एबा देवबाराव मानो गिर्जायाव जुथुमो बिनि बिषय जोङो रायलायनि। गोदो जोङो जागायजेननायनिफ्राय नायब्ला मोनो बे दिन बोथोरफोरखौ। जागायजेननायावहाय इसोरा जे पृथिबिखौ सृष्टि खालामनायाव बिनो गासै सृष्टि मानसि सृष्टि खालामनायनि आवगायनि गासै सृष्टि खालामनो लागै 6 दिन लादों होनदोंनो। 6 दिन लानायखौ जोङो मोनो। जागायजेननाय 1निफ्राय फरायब्ला जोङो मोनो बे 1नि गासै बे लेखायाव फरायलांब्ला मोनो बियो मा मावनानै सानसे जादों, मा मावनानै साननै जादों, मा मावनानै सानथाम जादों एबा मा मावनानै सानब्रै जादों आरो मा मावनानै सानबा, मा मावनानै 6 दिन। 6 दिननि उनावहाय बे गासै पृथिबिनि मुवाफोरखौ जिब जुनार, दंफां लाइफां, दै, अर नङा अख्रां, जिब जुनार बायदिसिना सृष्टि खालामनानै 6 दिन लादों होननायखौ जोङो बेयाव नुनो मोनो। 6 दिन लाखांनायनि उनाव बियो 7 दिनावहाय रेस्ट लानायखौ जोङो बे गोथार बिजाबाव लिरना थानायफोरखौ जोङो नुनो मोनो। आङो फरायलिया, नोंथांमोना जुदिहे आखाइयाव बाइबेल दङ बेखौ नोंसोरो फरायलांबानो गम मोनगोन आरो बेयाव नुगोन मा इसोरा सृष्टि खालामदों पृथिबियावहाय, मा बानायनानै बिदि 6 दिन लादों आरो 6 दिननि 7 दिनाव बियो मोजांथार जिरायनाय समाव मोजां नुनानै गावनि सृष्टि खालामनायखौ मोजां नुदों होननानै बेयाव बुंनायखौ मोनो। आङो लास्टनो बे 7 दिननिखौ जोङो एसे नायनि 7 दिनावहाय मा लिरदों बेखौ एसे नोंथांमोननि गेजेराव आङो फरायनो लागै आखाइयाव लादों। स' फरायलांनि। जागायजेननाय एबा आदि पुस्तक, असमियानि आदि पुस्तक, बर'नि जागायजेननाय, इंलिसनि जेनेसियास पुस्तक खिताब। बिदिनो नख्रां आरो पृथिबिनि आरो बेयाव थाग्रा गासै हान्जाया दाजाबजादों। बेखौ 7नि दिनाव इसोरा गावनि गासै खामानिखौ फोजोबदों आरो बियो गावनि खामानिखौ मावजोबनानै 7नि दिनाव जिरायदों। जोङो नुनो मोनो गासै 6 दिनाव मावजोबनानै बे 7नि दिनाव जिरायनायखौ मोनो आरो बे 7नि दिनानो जाहैबाय सानडे। बिनिखायनो जों ख्रिस्ट' हारिया बे सानडे दिनखौ मानियो। जोङो ख्रिस्ट' सिबियारिखायनो इसोरखौ जोङो मानियोखायनो दिनै जोङो बे इसोरा जिरायनाय सानखौ जोंबो मानियो।
गोबांथार जोङो सप्तायाव 6 दिनखौ जोंनि लागै जोङो गासै मावनो हायो खिन्थु नाथाय जोङो बेयाव बे 7 दिननि गेजेराव देवबारखौ जोङो बयबो गाजा गोमजा जयैनो जोङो बेखौ मानियो बिनि थाखायनो जोङो देवबारनि दिनाव जों बयबो मोनसे गिर्जा लुथुमनानै जोङो बे गिर्जायावहाय जयैनो जोङो सप्ताहिक 6 दिन मा मावदों एबा इसोरा बोरै सहाय खालामखो एबा जोंनि मावनायफोराव इसोरा माबायदि हेफाजाब जाखो बेफोर गासैखौबो जोङो बेयाव जोङो रायलायनाय जायो आरो बिनिखायनो दहायनो आङो बुंनाय बायदि नोंथांमोननो आङो हेपि सानडे ना जोङो हेपि सानडेखौ जोङो बिनि थाखायनो जोङो मानियो आरो जोंबो बिदिनो मोदोम शारीरिक हिसाबै जोङो संसाराव 6 दिनखौ जोङो खामानि मावो बाखि बिनि सानसेखौ जोङो इसोरनियाव गथायो आरो इसोरनियाव ज' जायो खारन जोंखौ इसोरा सृष्टि खालामनाय इसोरा जोंखौ बेंगिरि इसोरा जोंखौ दैदेनगिरि इसोरानो जोंखौ गासै जोंनो जि मावनाय बेफोराव जोंनो होग्रि बेनिखायनो जोङो बे देवबारनि दिनखौ जोङो फालियो मानियो थ' लोगोफोर जोङो दिनै बिनि बिसय देवबारनि बिसय जोङो रायलायबाय सावरायबाय जोङो बिनि थाखायनो जोङो दिनै बे देवबार बिश्राम दिन होननानै जोङो मानियो बिश्राम दिन माने जिरायनायनि सानखौ जोङो मानियो थ' जोंबो दिनै बिश्राम दिनखौ मानियो थ' लोगोफोर जोङो दिनै बेखिनि खौनो नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जाबाय स' देर लोगोफोर स' दिनैनि भिडिअ'आ सानडेनि बागै बिश्राम दिननि बागै जिरायनाय दिननि बागै नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय स' भिडिअ'फोरखौ नायनानै माबोरै मोनखो नोंथांमोननि गेजेराव माखासे बुंनो गोनां थालांदोंब्लाबो नोंथांमोना कमेन्टआव जनायहरगोन जे बबे मोनसेया थालांखो अब्ला आङो गावनि थालांनायखौ हुद्रायनो हागोन नोंथांमोना जेन भिडिअ'खौ नायनानै कमेन्टआव बुंहरगोन आङो नोंथांमोननि कमेन्टखौ नेनानै थाबाय आरो लोगोसे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं नोंथांमोननि आसा आरो भरसा खालामो स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै थ' थेंक इउ बाय बाय गुड